ग्रानेटल' होआखै जोङो बिल्डिं कनस्ट्राक्सन खालामदों बेनिफ्राय बाउन्ड्रि वाल खालामदों कम्पिटिटिभ एग्जामाव जुदि बाहागो लानो हायो नामा बेफोरबायदि खामानिखौ जों एजुकेशन डिपार्टमेन्टआ जोंनि काउन्सिल खालामगासिनो दङ सिमेन्ट सापरियाव थानाय सतीश बसुमतारी बड' हाई स्कुला आसाम सरकारनि निर्देश बादियै सतीश बसुमतारी बड' हायर सेकेन्डारि स्कुल क्लासा जागायजेनबाय दिनै जोङो बेखेवबाय बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मासिगिरिजों बाहागो लानानै जोङो बेखेवबाय आं दिनै बे खोथाखौ बुंनो नागिरो बेयो मोनसे जारिमिनारि मोनसे हिस्ट्रिक जानानै थासिगोन बे हालामनि बर' फिसाफोरनि थाखाय मोनसे गोग्गो सोलोंथाइ लानायाव बे हाई स्कुला निसय गोबां लामा दिन्थिगोन गोबां बिहोमा निसय होलांगोन आं बेखिनि आसा खालामदों बेजों लोगोसे बे स्कुलखौ जे हायार सेकेन्डारि खालामबाय आसाम सरकारनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दायित्व लानानै खम समनि गेजेराव 15 गं स्कुलखौ हायार सेकेन्डारि खालामनाय जानाखि सिद्धान्त आसाम सरकारनि बिथांनिसिम गिबियावनो जोंनि मोनसे सिबिनाय आरो साबायखर बेजों लोगोसे आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांनो जोंनि जानाखि सिबिनाय मोजां मोननाय बिथांनियाव जोङो रोजा रोजा साबायखर जासिदों बिथांनिसिम जोंनि बर' साहित्य सभानि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोन आगोलनि आरो दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आगोलनि आरो दानि दैदेनगिरि बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर'जों लोगोसे बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाय बिकेडब्लिउसिनि मानगोनां चिफ बिनेश्वर बसुमतारी बिथांमोननि जानाखि हेफाजाब बिथांमोननि जानाखि मदद बिथांमोननि जानाखि नाजानाय बेफोर गासैबोनि गेजेरजों दिनै एएसबि बड' हाई स्कुल हायार सेकेन्डारि जाबाय दिनै बेखेवबाय बिथांमोननोबो जोंनि बे हालामनि रायजोनि जानानै साबायखर रोजा रोजा बेजों लोगोसे बे हालामनि आगोलनि बर' गौथुमफोरनि दैदेनगिरि दानि जानाखि दैदेनगिरि लोगोसे एसएमडिसिनि जानाखि आफादगिरि बा गासै बिबानगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आसा खालामो दिनैनिफ्राय बे ओनसोलाव मोनसे गोजों सोलोंथाइ बिथिङाव बड' सोलोंथाइ बिथिङाव बड' इडुकेसनाव बे स्कुला मोनसे माइलस्टोन निस्सय जागोन आं बेखौ मोनसे फोथायनाय गोजोनदों दाखालै 20 जुलाइआव आसाम सरकारनि मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्म आसाम सरकारनि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांमोना बिटिआर आरो बिकेडब्लिउसिखौ लिंदोंमोन 5.2 नि जानाखि कमिटि एडभाइजारि कमिटि बे कमिटिनि मिटिङाव दिसपुराव खुंनाय 20 जुलाइनि बे मिटिङाव एजुकेशन मिनिस्टारा स्पष्ट भाबै होनदों जे बबे स्कुलाव सिंगल टिचार बबे स्कुला मा अबस्थायाव दङ बबेबा माने जिर' टिचारनि खोथा बबेबा मा होनो भेन्सार स्कुलनि खोथा बबेबा मा होनो नांगौ रोखोमै एनरलमेन्ट गैया बेफोर गासैबोनि मोनसे स्टेटास रिपर्ट थाबैनो होदो होनना बुंदों बिथांमोना जों स्टेटास रिपर्टखौ बानायगासिनो दङ थांनाय 8 आगस्टआव आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव बिथांमोननि आसाम सरकारनि थिननाय लेखा 20 जुलाइनि जानाखि सिद्धान्त बायदियै बर' बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे गोनांथार माखासे स्किम बा गोनांथार माखासे हाबाफारि मावनो बे मोनसे गोख्रों मोनसे वर्कशप 8 आगस्टआव खुंलांबाय बेवहाय मानगोनां मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्मआबो दंमोन मानगोनां मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांमोना दंमोन बिथांमोननि निर्देश थाबैनो बर' इडुकेसनखौ लानानै बर' बिजोंखौ लानानै मोनसे सेमिनार आरो बे सेमिनार खुंनायनि गेजेरजों नोंथाङा जाखिनि सोंदों बेफोर जेंनाखौ जों बिजिरनो आरो आसाम सरकारनो जों रिपर्ट होनाय जाथोंसै थाबैनो काउन्सिल हिसाबै काउन्सिल दानायनि उनाव बर' इडुकेसन बा बर' बिजोंखौ जोङो टप प्रायरिटि होदों
सेथि जोङो इडुकेसनखौनो होदों जों दासिम खामानि इडुकेसनाव मावनो नाजादों जोङो ग्रानाइटल' होआखै जोङो बिल्डिं कनस्ट्राक्सन खालामदों बेनिफ्राय बाउन्ड्रि वाल खालामदों बेफोरजों लोगोसे जों बोरैहाय स्टुडेन्टफोरनो इनसेन्टिभ होनो हायो स्टुडेन्टफोरनो बोरैहाय मेरिटरि स्टुडेन्टफोरनो एसे रां अनसुंथाइ होनो हायो आरो बेनिफ्राय कम्पिटिटिभ एग्जामाव जुदि बाहागो लानो हायो नामा बेफोरबायदि खामानिखौ जों इडुकेसन डिपार्टमेन्टआ जोंनि काउन्सिल खालामगासिनो दङ नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दिनै 14 आगस्ट 2023 बे दिनैनि दिना जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव दिन मानोना जोङो बेसेबा सिगांनिफ्राय जोङो बे एसबि बर' गोजौ फरायसालिखौ एसबि बर' जौसिन गेजेरारि फरायसालि बे बिमुंजों जोङो थाखो खथा एबा मोनसे बे सिमेन्ट सापरि ओनसोलाव मोनसे गोजौ थाखोखौ जोङो जागायलांनो होननानै आसा खालामनानै दङमोन आरो बेनि गेजेर जोंनि बर' माहारिनि गासैबो आफादफोर दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि माहारियारि आफादफोरनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों जोंनि बर' फरायसालिफोरखौ गोजौसिन थाखोसिम दावगालांनो थाखाय नाजानायाव जोङो दिनैनि दिनाव जोङो बे 2023-2024 मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आसाम सरकारा बिथोनलाइ होनाय बायदियै जोङो बे मोनसे समखौ जों मोननो हाबाय जों जोबोर गोजोनदों बेनि थाखाय आरो जोङो मोजाङैनो मोजां नैबे 2023 मायथाइनि बे सोलोंथाइ बोसोरखौ जोङो फेकाल्टिफोरा गैजोबा नङा दंजोबो एसेबांखिनि जोङो जेंना जानांनाय नङा बे हिसाबै जोङो मोजाङै मोजां सालायलांनो हागोन होननानै जोङो माने आसा खालामदों आरो बेनि थाखायनो आङो बे जौसिन फरायसालिखौ माने गेजेरारि थाखो बे थाखोसिम जोङो आवगायलांनो होनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय थादों जोङो बे बोसोराव जोंनि बे आसाम सरकारा बिथोनलाइ होनायनि मोनसे अर्डारा एसे लेट जादों जाहोनाव जोङो जोंनि बे सिगां बेचनि 2023 मायथाइनि सिगां एसएलसि आनजादनि आनजाद होग्राफोरा जिहेतु थांग'लांबायमोन बिनि उनावसो जोंनि मोनसे नटिफिकेसन बे नटिफिकेसना जोंनिसिम फैनायलाय जोङो गासै फरायसाफोरखौ मोननो हायाखै अब्लाबो जोङो देग्लाय जोङो जागायनो थाखाय जोङो 17 जन फरायसुला फरायसुलिफोर मोननो हादों आरो बे 17 जन फरायसुला फरायसुलिफोरजोंनो जोङो नैबे 11 थाखोखौ जोङो आवगायलांनो थाखाय जोङो बे स्ट्रिमखौ आर्ट स्ट्रिमजों जोङो जागायगोन मानोना जोङो बर' थुनलाइ आफादनि गोख्रों नाजानायजों जोङो सिगाङावनो जोंनि रावस्लायनाय माने बिजाब बे रावस्लायनाय बिजाबा आर्ट स्ट्रिमा जाग्रोदों आरो बे आर्ट स्ट्रिमनि जागायनायनि थाखाय जोङो देग्लाय गासिबो जोंनि बर' फरायसालिफोरा आर्ट स्ट्रिमजोंनो जागायगोन आरो जोंनाव माने फेकाल्टि हिसाबै जोङो इडुकेसन दङ एमआइएल दङ आरो इक'नमिक्स दङ आरो पलिटिकेल साइन्स दङ बे हिसाबै जोङो आवगायलांगोन आरो